खुलुमबाय आंनि मुङा डक्टर केशव बसुमतारी आं गिबि किसान कलेजनि प्रिन्सिपाल बेवहाय आं प्रिन्सिपाल हिसाबै 3 बोसोर जाबाय दिनैनि दिनाव BTR रेकर्डखौ लानानै गोबां सुबुङानो आलादा आलादा गाव गावनि बुंथिखौ होबाय सारनि मथेबा BTR रेकर्डनि सायाव मा बुंनो सानो सारा आंनि सेल्फ एनालाइसिस बायदिब्ला दा BTR जि एकर्ड जानानै थांबाय बर'फोरनि गेजेराव बेयो थामथि गोरोबथा बेनि आगोलाव 1993 आव BSC एकर्ड जादोंमोन आरो नेक्स्ट 2003 आव BTC एकर्ड जादोंमोन बै एकर्डफोरा मोनसे डेभेलपमेन्ट स्टेजजों खारबोबाय दं आरो आंनि एनालाइसिसआव दा बे एकर्डफोराव जि दफा दङमोन बे दफाफोरखौ मावफुंनो हायाखैब्लाबो मावबोदों आरो मावबोनाय नुदों आरो बेबायदिनो 2027 जानुवारि BTR एकर्ड जानानै थांबाय बेबो मोनसे BTC बा मा होनो 2003 बेनि सायाव बे 2020 जि एकर्ड जाबाय बे मोनसे इमप्रुभमेन्ट फैबाय दं आरो आंनि सानदों आरो एनालाइसिसआव दा नायदो मोनसे न'खर जानांगौब्ला गासै फेसिलिटिफोरा थानांगौ आरो जेनेबा जोंनि बर' हारिया गावखौ सिनायथि होनो थाखाय गावखौ सांग्रां हारिसा हिसाबै माने हारि हिसाबै दानो थाखाय जोंनि जि संगठनबो दं बर' जाथिनि बा बायदिसिना आर्म स्ट्रागोलानो जा बिनि गेजेरजों जोंनि बर' समाजा थांनानै थानो लुबैदों आरो अनेक स्ट्रागल खालामबोदों अनेक नाजाबोदों आरो बेनि नाजानायनि फिथाइ हिसाबै बे एकर्डफोरा साबसिकुवेन्टलि जाबोबाय थादों आरो बेबो मोनफा मोनफा जौगानाय स्टेज होननानै आं सानो आरो दा खोथाया जाहैबाय जि एकर्डखौ लानानै दिनैहाय जोंनि गेजेराव खोथा बुंलायनाय जादों बयहाबो बुंनायनि राइट दङ आरो फ्रिडम अफ स्पिच आरो फ्रिडम अफ चइस होननाय दङ बेवहाय बे सेल्फ एनालाइसिस जायो आरो दा बिथांमोना जि बुङो बिथांमोननि खोथा बा आङो जि बुङो बे आंनि सेल्फ एनालाइसिस दा बेवहायनो दा हिउमेन रिसर्सखौ जौगाहोनोब्ला जोंनि बे ओनसोलाव गोबां फेसिलिटि गोबां अनुस्थानफोर गोनां जायो आरो जेरै जों दा BTR एकर्डआव नुनो मोनो जेरै सेन्ट्रेल इउनिभार्सिटिनि खोथा बुंदों स्पर्ट अथरिटिनि खोथा बुंदों आरो बेबायदिनो स्पर्ट माने जि आरो बेबायदिनो NITनि खोथा बुंनाय जादों आरो बेबायदिनो सेपारेट डाइरेक्टर अफ बर' मिडियाम स्कुलफोरनि खोथा बुंनाय दं दा बेफोरो जाहैबाय मोनफा मोनफा बिथा आरो बे एकर्डआव दङ आरो दा खोथाया जाहैबाय एकर्डआव थाब्लाथ' जानाय नङा बेखौ जोङो मोजाङै मावफुंनांगोन गभर्नमेन्टआव जोङो फैनो हानांगोन जि गभर्नमेन्टआनो जा जोंहाथ' मोननै पार्टि दङ आंनि एनालाइसिसआव BPF आरो UPPL दा बिथांमोना गावबा गावनि जि स्ट्रेटेजि देरहानायनि जि पलिटिकेल प्रसेसजों बिथांमोना खारबोबाय दङ दा बे स्ट्रेटेजिखौ बाहायनानै देरहानो लुबैलायगोन आरो थिगानो दं मोजां बेखौ लानानै फैनो हायोब्ला गभर्नमेन्ट बानायनो हायोब्ला बेफोर जि दफा दं बे दफाफोरखौ जोङो मोजां मावफुंनो हायोब्ला गाज्रि नङा बे बर'नि थाखाय खारन मोनसे न'खर जानांगौब्ला बे न'खराव बायदिसिना फेसिलिटिया थाग्रोनांगौ ओरैनो न' लुबाथ' जायाना दा मोनसे न' लुनानै दोनहैबाय बेवहाय फायखानाबो गैया माने हासुग्रा जायगाबो गैया थाग्रा न'बो गैया जिरायग्राबो न' गैया ओरैनो लांदां सिदां नुबाथ' जाया गतिके बे फेसिलिटिफोरा जोङो थाग्रोनांगौ आरो अब्ला अट'मेटिक जोंनि जि न'खर दानाय जा हादोर दानाय बे अट'मेटिक फैगोन आरो बेबायदिनो नाजानायनि गेजेरजों आं बेखौ फोथायो आरो दा बेवहाय आं बेखिनिखौ बुङो आरो आच्छा सार दिनै दिनाव एसेबां खस्थ' खालामबोबाय एसेबां स्ट्राइक खालामबोबाय जोंनि गेजेराव बियो BTR सुटिबो जाखांबाय दिनै BTRनि थाखाय जोंनो नांगौ माखासे माने दैदेननो थाखाय पलिटिक्स गेलेगासिनो बे पलिटिक्सआव दिनैहाय बर'फ्रा खावनै जाना दं लिडारफ्राबो खावनै प्रजाफ्राबो खावनै दिनै बिसोरनि खावनै जानायाव बर'फोरा जेननानै गुबुन हारिया BTCआव देरहायोब्ला BTCनि हालोदखौ नोंथाङा माबायदि नुहुरदों डेम'क्रेटिक कान्ट्रियाव बा बे डेम'क्रेटिक प्रसेसजों जोंहा जि इलेक्सन प्रसेस जायो इलेक्सन गेलेनाय जायो बे इलेक्सनाव बयहाबो बाहागो लानो हायो बयबो गेलेलायनो हायो खिन्थु पार्टि बेसिसजों गेलेलायोब्ला मोजां जायो जेरै जोंनियाव मोननै आं बुंबायानो BPF मोनसे दल दङ आरो UPPL दं बे मोननै गेजेर माने पलिटिकेल पार्टिया माने नारा नाथा नाजालायदों गाज्रि नङा
जोङो निजेनो साननांगोन माबायदिहाय जोङो पार्टिखौ लानानै गभर्नमेन्ट दानो हायोब्ला जोंनि बर' समाजा माबायदि मावलांगोन बा मावनो हागोन बेखौ जों नायनांगोन आरो बोरैबा जेनेबा जोंनियावनो नैबे कख्लाबारि समस्तियाव दा सागानगिरि सानै दङ बिथां बर' थेरेन बर' बिथां दङ आरो प्रमद बर' बिथां दङ सानैबो माने मोनसे जायगानिफ्रायनो कन्टेस्ट खालामदों आरो दा बे कन्टेस्ट खालामनायाव गुबुन हारिनिफ्राय आं मिथिनायाव सासेल' दङ आरो दा जोंनि जि भट केलकुलेसन बे भट केलकुलेसनाव नुबाय गुबुन हारियाव एसेबाबो बारा दं आरो भट मोनलायोब्ला सानैबोथ' जेननोबो हागौ बा सानैबो जेनोब्ला गुबुन हारिया फैयोब्ला जोंनि बे जि थांखि बा जोंनि गेजेराव जोंनि जि साननाय बे साननायफोरा एसे गोरोन्थि जालायगोन आरो खारन जोङो मिन्थिनानैबो गावनो सानैबो जेनोब्ला आरो माथो बुंगोन बेबायदि नुदों आरो बेखौ जायाब्ला मोजां जायो नामा जों सानदोंमोन आरो दा जियानो जा बिथांमोननि जि दैदेनगिरि बिथांमोना जाथिखौ मोजां दैदेननो लांनो हायोब्ला जों मोजां मोनो आरो जों जाबाय सासे एकाडेमिशियान हिसाबै जों बेखिनिखौनो बुंनो हायो आरो दा बेबायदिहाय आं नुहुरो आरो थेवबो नाजानांगोन जोंनि जि पार्टियानो जाहाथे जोंनि गभर्नमेन्टआ जों जानो हायोब्ला दानो हायोब्ला जि क्लजफोर दङ बे क्लजफोरखौ मावफुंनो हायोब्ला गाज्रि नङा आरो बे क्लजैनो थायोब्ला बेथ' मा होनो मावफुंनो हायाब्ला बेथ' ओरैनो थांगारनाय जाबाय गतिके बेबायदिबो जों नुबोदों जेरैहाय जोङो एजिपि गभर्नमेन्ट दानाय समाव 1985निफ्राय जि एजिपि गभर्नमेन्ट दादोंमोन आसामाव बिसोरनि जि क्लजआ दाहालागै मावफुंजायाखै दा बेबायदि क्लजफोरा थायो आरो मावफुंनो हायोब्ला मोजां आरो मावफुंनो हायोब्लाथ' बिदिनो माने बिजाब सिङावनो थागोन आरो बेखौ मावफुंनांगौब्ला जोङो मोजाङै सांग्राङै गभर्नमेन्ट फर्मेसनाव फैनांगोन आरो जि पार्टियानो जा बेखौ मावबोनांगोन गभर्नमेन्टखौ प्रेसार होनांगोन आरो बेबायदिनो जोङो आदाय खालामनानै लानो रोंनांगोन आरो आं बेबायदि सानो आरो बेफोरबायदि बिथिङाव सारा दिनै जोंनि बर' गामि गोबां जाम्बा जाम्बि सुबुंफोर दंबावो बिथांमोननि सायाव माबायदि सांग्रांथि थानांगौ होननानै नोंथाङा फोरमायनो सानो जोंनि बर' समाजाथ' बिदिनो गोदो गोदायनिफ्रायनो मा होनो बे सोदोबखौ दौ दाब्ला रायजो जाबोदोंमोन दाथ' जोङो एसेबाबो सांग्रांथि फैदों बेफोरनि साइडआव जों बर'फोरा दा जौगानो हमदों बेनो जोंनियाव सोलोंथाइफोरा एसे खम गोसारदों आरो सोलोंथाइ होननायनि जि सोदोब बे सोदोबखौ जोङो बांसिनानो मोजांहाय एनालाइसिस खालामनो हायाखै फरायनानै मा जानो बेबायदि सोदोबफोरा जोंनाव दङ आरो दा बेबायदि थायोब्ला एसे उसुबिदा जायो गतिके सोलोंथाइनि गेजेरजों गावखौनो मजबुत राफोद मानसि दानो हायोब्ला बे समाजा मोजां जायो आरो खारन सोलोंथाइ लानाय मानसिया बा मोननाय मानसिफोरा हारिनि साननांगोन हारिनि साननो रोंनांगोन बिथांमोना जि समाव बुंनो दङ गावनि जि अपिनियन बेखौबो होनो रोंनांगोन ओरैनो बेबायदिहाय जोंनि समाजाव जिहेतु जि गभर्नमेन्ट दंमोन बर'नि गभर्नमेन्ट बिथांमोनाबोथ' आंनि साननायाव अनेक मावबोदों ओरैबायदि मावबोदों दा सिस्टेमखौ जोङो एसे सोलायबोनो हानांगौ आरो मावबोबाय थानायनि गेजेरजों बे सिस्टेमा जोरथाय जानो नांगौ आरो बे जोरथाय जायोब्ला मोजां जायो आरो ओरैनो मावबोबाय थाब्लाल' जाया मोनसे स्ट्रेटेजिया एसे चेन्ज जाबोनांगौ आरो बेनि गेजेरजों जोंनि जि बर' समाज बे बर' समाजा माने थांनानै थानो हानाय जि लामा बे लामाफोरखौबो जोङो होलांनो हानांगौ आं बेबायदि सानो आरो नङाब्लाथ' ओरैनो गभर्नमेन्ट फैदो बिदिब्लाथ' जाया आंनि साननायाव आरो आं बेबायदिहाय सानो आरो पार्सनेल जि एनालाइसिस आं बिदि सानो आरो सार बिटिआर गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाफोरखौ आबुङै मावफुंलांनो थाखाय बर'नि बबे राजखान्थियारि हान्जानि सायाव नोंथाङा फोथायनाय दङ ओरैनो जोङो बर' फिसा हिसाबै आं मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाखौ फोथायो खोथाया जाहैबाय जि क्लज दङ बे क्लजफोरखौ नोङो गोसो गोथारै लानानै गभर्नमेन्ट फर्म खालामनो हायोब्ला मोजां मावलांनो हायोब्ला जों मोजां जायो खिन्थु जोंनि जि पार्टियानो फैयो गभर्नमेन्टआव बियो गोसो थानांगोन आसाम गभर्नमेन्ट इन्डिया गभर्नमेन्ट थारमाने रायजोनि मावनो गोसो जानांगोन आरो जोङो गभर्नमेन्ट दादों जोङो ओरैनो सालायलांबाय थानोसै बे क्लजफोरखौ
मावफुङाब्ला जोंथ' ओरैनो मोननाय बायदिसो जागोन ना। गतिके बेखायनो बे क्लजखौ जिखुनु पार्टिनि सायावनो बेखौ मावनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दं। खिन्थु सिस्टेमा एसे स्ट्रेटेजिया सोलायलांनांगौ आरो जोंनियाव जे आं बुंगासिनो दङ 17 इयार्स जोंनियाव बर' गभर्नमेन्ट दंमोनथ' गोबां मावदों बिसोरो मावदों खिन्थु सिस्टेमाव एसे आख' फाख' मावबा नुनाय बायदिबो मोनदों जों। थारमाने मानसिखौ लाभलिहुड होलांनो हानांगौ। ओरैनो जेनेबा मोनसे स्किम, बे स्किमा बोसोरफ्रोमबो फैयो। बे सासे मानसियानो बे एखे स्किमखौनो बिबाय थायोब्ला बेथ' मोनबाय थाया बेबायदि स्किमखौ। हदाय नोङो 10 बोसोर 12 बोसोर 15 बोसोर 20 बोसोर मावनानै बे एखे स्किमखौनो आनइमप्लयड आं जेबो गैया सुबिदा गैया खामानि गैया ओरैनानै बियोब्ला दा बियो बिबायल' थागोन। बे स्किमखौ लानानै बियो गावनि जि थांना थानायनि राहा बे राहाखौ बियो मावनो हानांगोन। बेखौ गभर्नमेन्टआ एसे मावनांगोन आरो बेबायदि लेभेलजों आं बिदि सानो आरो। दा जोंनि गेजेराव दा एनडिपि केडार बिथांमोननि गेजेरजों बर'नि जि संगठननि गेजेरजों जि BTR एकर्ड जादों दा बिथांमोननि खोथाखौ लानानैबो बे क्लजआव दङ। बिथांमोननि सुबिदा बे सुबिदाखौ होनायनि खोथा बुंनाय जादों आरो बे सुबिदाफोरखौ गभर्नमेन्टआ मावनांगोन। दाथ' एकर्डआ मथा मथि 8 माह बा 7 मान्थसो जाबाय नामा। दा गतिके आंनि साननायावथ' एसे लेटसो जादों। बेफोरखौ गभर्नमेन्टआ एसे मावलांनांगौ आरो आसाम गभर्नमेन्टआनो जा इन्डियान गभर्नमेन्टआनो जा बा जोंनियाव दा गभर्नमेन्ट गैथ'वा थेवबो बे जि क्लज दङ बे क्लजफोरखौ दा बिथांमोना मावनांगोन आरो गोसो थानांगोन आरो गभर्नमेन्ट अफ आसाम गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो जोंनि जि मावथि लिडार बिथांमोना एसे प्रेसार होनांगोन। दा बेबायदि मावनो हायोब्ला जोंनि गेजेराव जों बेबायदिहाय दोननो हायोब्ला मोजांनि खोथा आं मोजां सानो आरो बेबायदि। BTR गोरोबथाखौ लानानै नोंथाङा जौगाफुनाय इयुन जोलै लाइमोनफोरखौ मा बोसोन होनो सानो? मोनसेल' आं नै बेबायदि सानो आं सेल्फ एनालाइसिसआव जे जोङो मानसिफ्रा बुंनाय खोनायो चेन्ज नांगौ, कमप्लिटलि चेन्ज नांगौ। दा खोथाया जाबाय चेन्ज होनाया गोबां मिनिं दङ। चेन्ज नामाबो चेन्ज जाबाय। एनिफ्राय आगोल बिनि नामा एमोन बेयाव बियाव चेन्ज जाबाय। बेबायदि चेन्जखौ लुबैयो ना लुबैया? दा चेन्ज होनाय लोगो लोगो आं दहाय बुंनायफोर खोथाफोरा जे क्लजफोर दङ जे दफाफोर दङ बे दफाफोरखौ मोजाङै मावलांनो हानांगोन आरो बेबायदिसो। दा नामाल' BPFनिफ्राय UPPL गभर्नमेन्ट जाबाय। द्याट इज वान टाइप अफ चेन्ज। बेबो मोनसे चेन्ज। दा बिदिल'बा जानाय नङा आरो खिन्थु बे गभर्नमेन्टनि जि मावनाय बे स्किम इमप्लिमेन्टेसन बा पलिसि इमप्लिमेन्टेसन बे इमप्लिमेन्टेसना गोसो गोथारजों जानांगोन आरो जों गोसो होनानै मावनांगोन आरो गोसो होनानै मावोब्ला अट'मेटिक फैगोन। सबबो हायो। जोंनि जाय बिथांमोना बर'नि जानानै मावगासिनो दङ बिथांमोनाबो गोसो होनांगोन। गोसो होयोब्ला सब खामानियानो जायो आरो गोसो होआब्ला सब खामानियाबो ओरैनो थायो। आंनि सेल्फ एनालाइसिसआ बेबायदि सानो आरो।